हेल' लोगोफोर सोर फैदों आंनि लाइभआव अन्नानै कमेन्ट खालामदो लाइक खालामदो आरोना अन्नानै मजा नांदोंना बिया नांदों खोन्थाहरदो आरोना बुट बुट मा रिप्लाय हरबाय थाख्रा बुट बुट हे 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 सोरबा स्टिकारसो हरदों कमेन्ट खालामदो आरोना सोर फैदों आंनि लाइभआव अह ह ब्लर थांबाय आंखौ नायनो बानानै आरोना आंनि लाइभआव फैद' आंनि लाइभआव फैद' सोर फैदों रावबो फैया आंनि लाइभआव हेल' लोगोफोर फैद' आरोना आंनि लाइभआव फैद' आंनि लाइभआव सोर फैदों अननानै कमेन्ट खालामदो आरोना सोरबा फैयो ब्लड थाङो सोरबा फैयो ब्लड थाङो रिना बसुमतारी नानि फैदों नै हेल' ब्रादार वेलकाम नानि आंनि लाइभआव फैनायनि थाखाय 1.5 मिनिट जाबाय दे टाइमा रावबो फैया आंनि लाइभआव आं बिराद दुखु मोनखायो आरोना रिना बसुमतारी नानि नोंल' फैदों वेलकाम दे गोजोनबाय ओमफ्राय लाइक होदो आरोना नानि आंनि लाइभआव फैनानै लाइक होब्लानो जाबाय आरो ओमफ्राय मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो नानि मा ओंख्रि जाखो खिन्थाहरबानो जाबाय मैथा नासो जोंना नानि मैथा ना ओमफ्राय आरो बाथोनबाव आरोना मैथा ना ओमफ्राय आरो ना बाथोनबाव नोंसिनालाय माथो ओंख्रि नानि नोंसिना माथो ओंख्रिमोन नानि खिन्थाहरदो दे मिथिलायबायसो माथो रावबो फैया आंनि लाइभआव कमेन्टबो खालामा सानै फैदों नै नोंजों सानै रिना बसुमतारी नानि नोंजों सानै ओमफ्राय सासेया सोर फैदोंमोनथाय कमेन्टबो खालामासै लाइकबो खालामासै आरोना कमेन्ट खालामदो दे जेद एन जे बसुमतारी सनाया कमेन्ट हरदों हाय दादा वेलकाम बाबु आंनि लाइभआव जयेन जानायनि थाखाय थेंकिउ गोजोननाय थाबाय आरोना आंनि लाइभआव फैबाय थायो नोङो ओमफ्राय रिना बसुमतारी नानि रिना बसुमतारी नानि मा ओंख्रि जायामोन दे खिन्था हरदो नोंहाबो जेद एन जे बसुमतारी सना हाय दादा औ नों फैदों दे ओमफ्राय मा ओंख्रि जायामोन खिन्थाहरब्लानो जाबाय आरोना मा ओंख्रि जायामोन ओमफ्राय रिना बसुमतारी नानिया मा होनदों भेरि नाइस टेस्टि कारि ब्रादार जों सेम माथो ओंख्रिया दादा एखे ना दे एखमबा बिदिनो मिलायफ्लाङो आरोना ना बाथोन गैयाना जोंना ना बाथोन दंदेरो जोंना मैथा ना ओमफ्राय आरो ना बाथोन दंदेरो नोंसिना ना बाथोन गैयादां मैथा नायाल' मिलायनो हागौ ओमफ्राय ना बाथोन गैयादां नोंसिनिया ना नानि जेद एन जे बसुमतारी सनाया होनदों बेना जेद एन जे बसुमतारी बिटि वाइ आरोना एडेट सना दंदेरो बेना खाथ्रालै बेना माबाया जाथ'वाखै आं आदा जाथ'वाखै आं दादा दाबो जायाखै आरोना जादो बाबु जादो टाइमा नै 19:59 20ता जानोसै माने 8ता जानोसै आरोना गैया आदा बाथोन गैया आरोना बाथोना नोंसिना बाथोन गैया जोंना मैथा ना आरोना नोंसिना मैथा ना मिलायबाय दे ओमफ्राय जोंना हाथिलेक दंदेरो आरो मा होनो बिदिखौ मा होनोमोनलाय बिदिखौ टाइटेल दंदेरो जोंना ना बाथोन दंदेरो आरो ना मैथा नाया मिलायबाय आरोना नानि रिना बसुमतारी नानि नोंसिना मा डिस्ट्रिक्ट मोनलाय आं बावबायलै नों खिन्थाहरबायमोन नामाथाय आं बावबाय दिपालि बर' हाय मा खबर फ्रेन्ड खबर गैया बिदिनो ओरैनो नोंसोरजों लोगोफोरजों रायज्लायनो होननानै फैबाय आरोना लोगोफोरजों लोगो हमलायनो होननानै बे लाइभनि गेजेरजोंनो फैबाय आरोना आं दा नै गोलाव जाबाय आरोना ओंखाम जानानै दहायनो जादों आङो 1 घन्टा बारबाय आरोना ओंखाम जाखांनानै गोलांनाया
ओमफ्राय दिपालि बर' नानिया मा होनदों मा ओंख्रि जाखो ओंख्रिया मैथा नासोमोन आरोना ओमफ्राय ना बाथोन दंदेरो आरो दिपालि बसुमतारी दिपालि बर'खौबो आंनि लाइफआव जयेन जानायनि थाखाय गोसो गोरबोजों बरायबाय आरोना गोसो गोथारै फैनायनि थाखाय गोजोननाय मोनदों आरोना रायज्लायनो मोननानै गोजोननाय मोन्दों ओमफ्राय दिपालि बर' नोंसिनालाय मा ओंख्रि खिन्थाहरबानो जाबाय आरो रिना बसुमतारी नानिया मा होनदों जोंहाबो जाथ'वाखै आदा संखांबाय दाबो जायाखै आरोना दाबो जायाखै आरोना नानि नोङो जादो दा जानाय टाइम जाबा नोंस्रा बेसे टाइमाव जायो जाबानो जाबाय आरोना बाक्सा डिस्ट्रिक्टनि आदा बाक्सा डिस्ट्रिक्टनिसोना बाक्सा डिस्ट्रिक्टआव आं थांफेरबाय थांफेरनाया मुसलपुराव थांबाय आं बाक्सा मुसलपुराव थांबाय आङो मुसलपुराव थांबाय मुसलपुर टाउननि सानजाजों थांबाय आरोना आङो ओमफ्राय आं बारा मा गामियाव थाङामोनथाय आं बावबाय आरोना मोनसे प्रग्रामाव थांदोंमोन आङो बे प्रग्रामाव थांदोंमोन आङो बेहायनो 69XX मोनथाम दट फानो निउ डेटिं अनलाइन लाभ हरदों वेलकाम आयौ आं बुजियासै दै बर'ना हारसा जाखो वेलकाम दै 69XXX फान वेलकाम आंनि लाइभआव जयेन जानायनि थाखाय वेलकाम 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 गोजोननाय थाबाय आरोना अबेनिफ्राय हरदोंमोन खिन्थाहरदो आरोना निउ एडिटिं अनलाइन निउ एडिटिं अनलाइन होनदों मारै जाखो आं बुजियासै टाउना रङिया नानि नोंसिना टाउना रङिया ना रङियासो टाउना रङिया दं आरोना बाक्सायावबो रङिया दं बाक्सायावबो रङिया दं बाक्सायावबो रङिया दंना आं मिथियाखै रङिया दं नामा रङियाया कार्बि आंलंथिं थांबासो मोनलाङोमोन ना रङिया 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 गुवाहाटिनि सिगां मोनोमोन नाथाय रङियाया रङिया रङिया गुवाहाटिनि सिगां मोनोमोन नामाथाय रङियाया ना बावबायलै आं रङियाव गुवाहाटिनि सिगां मोनोमोन ना बावबाय आं दे कमेन्ट खालामहरदो मा निउ एडिटिं अनलाइन दंनो नै लाभ हरदों निउ एडिटिं अनलाइन मा निउ एडिटिं दे कमेन्ट खालामदो आरोना लाइक खालामदो जाय लाइक खालामाखै अननानै लाइक खालामब्लानो जाबाय आरोना हेल' सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालामदो आरोना दे कमेन्ट खालामदो रायज्लायनो हारसिं जायोना अननानै कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो ना ओमफ्राय जाय लाइक खालामाखै खालामब्लानो जाबाय आरो ना एस जोहोलाव फैदों नै नोंलाय बहानि ब्र' रङिया मिथिलायै आं क'क्राझारनिलै आं बारा टाउन बेरायाना ओमफ्राय आङो लकेसनफोरखौबो आं बारा नायालै एकदम जाम्बा आदुवाखासै आरोना मिथियो रङियाखौ मिथिनाया ओमफ्राय बाक्सा एरियायावनो गोग्लैयोना रङियाया बरपेटा रडनि उनाव बाक्सा मोनो आरोना ना बरपेटा रड मोनहैयामोन नामाथाय बावबायलै आङो बावबाय आं बारा बेरायाना आं बारा बास गाखोआ आरोना आं मिथिया आरोना एस जोहोलाव आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आरोना बरायबाय नोंथांजोंबो रायज्लायनो मोननायनि थाखाय गोजोनबाय आरोना ओमफ्राय एस जोहोलाव लाइक खालामाबा लाइक खालामना होदो आरोना ओमफ्राय मा ओंख्रि जाखो खिन्थाहरब्लानो जाबाय एस जोहोलावा बबेनि खिन्थाहरदो आरोना गुवाहाटिया जोबोर गोजान थांनांगौ आदा औ गुवाहाटिया गोजान थांनांगौ रङियानो नैबेनो थालाङोना बरपेटा रड बारलांनांगौना
बरपेटा रड बारलांनांगौना माबाया रङियाया नंगौना बरपेटा रड बारलांनांगौना रङियाया खिथाहरलाय अननानै आं बारा मिथिलालै आं डिसमिस जाबाय कनफिउस जाबाय आं नोंसिनि थिंजायनिफ्राय बरपेटा बारबोनांगौ ब्र' औ बरपेटा बारनांगौ बादि मोनदां आं बरपेटा रडआव हटेलाव माबा जानानै रुथि जानानै सुपार बेयाव थांबावदों आं गुवाहाटि ओमफ्राय आं बारा मिथिया आरो अबे खन्द'आव रङियामोन गुवाहाटि एदसेयाव थांबाय आरोना बे बरपेटा रडआव ओंखारबाय ओमफ्राय हटेल दंना रडनि ओरै आगदाजों आरोना बास स्टेन्डआव बे बास ड्राइभारफोर जाग्रा हटेल दं आरोना जिखुनु जाया जेनेरेल जाजोबो आरो नों आं बयबो बेहाय हाबनानै जादों आरोना जानानै ओमफ्राय डाइरेक्ट बास बाराव गाखोफिनबाय होलांफिनबाय आरो गुवाहाटि रावना होफिनबाय हो हो गुवाहाटियाव थांब्लानो मोनलाङो ब्र औ मोनलाङो मोनलांनाया ओमफ्राय आं बारा गोसोआव गैला आरोना ओमफ्राय माथो ओंखारजोब्बायसो आंनि लाइफनिफ्राय ओमफ्राय माथो रावबो कमेन्टबो खालामा लाइकबो खालामासै रिना बसुमतारी नानिया मा होनदों रङिया बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो कामरुप डिस्ट्रिक्टबो गोलैयो बरपेटाया जोंनिफ्राय थांबाबो नां थांबावनांगौ आरोना औ थांबावनांगौ आदा सोनाबजाय औ सोनाबथिंजाय थांनांगौ आरो ना रङियाया बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो ना नंगौ नंनाया ओमफ्राय कामरुप डिस्ट्रिक्टबो गोग्लैयो आरोना बरपेटाया जोंनिफ्राय थांबावनांगौ बरपेटाया नोंसिनिफ्राय थांबावनांगौ आरोना ओमफ्राय सोनाब जायो ना सोनाब जायो अ नोंसिनिफ्राय फैब्ला सोनाब जायो आरोना माने नोंसिनिफ्राय फैबा रङियाया सोनाब जायो आरो बरपेटाया जोंनिफ्राय थांबावनांगौ सोनाब जायो बरपेटायासो नोंसिनिफ्राय सोनाब जायो आरोना बुजिबाय दे जोंनि उदालगुरियाव फै मालाब्ला ब्र' उदालगुरियाव थांगोन थांनाया माब्लाबा सानसे समाव र' एसे फैसा जाग्रोथों आरोना गारि भारा 4,000-5,000सो नांगोन ना 3,000-4,000सो नांगोन ना एसे जानाय खरस नांगोन आरोना आखाइयाव 5,000-6,000सो थायाबा जाया आरोना दा बेलेन्सा जिर' आरोना मालाबा सुबिदा जाबा थांनोसै आरोना खनसेब्लाबो थांगोन खनथाम खनब्रै थांनो हायाबाबो खनसेब्लाबो थांनो नाजागोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनखौसो लोगो मोनगोन ना मोना अननानै खिन्थाहरबानो जाबाय आरोना लोगो हमगोन ना हमा बारा पपुलार मानसिबो नङा नालाय आं सिनायजानाय नङा दासो गोदानसै आरोना नोंथांमोनजों लोगो जाहांदों दासो रिना बसुमतारी नानि मा सिरि थाखो रिना नानि मा खालामदों रिना बसुमतारियाबो माबा दंमोन नामा इउटुब चेनेल दंमोन ना नानि रिना बसुमतारी ना गैया रिना बसुमतारी नानि नोंहाबो इउटुब चेनेल दंमोन नामा बावबाय आं एस जोहोलाव जोंनि उदालगुरियाव फै माब्लाबा थांगोन दे थांगोन माब्लाबा सम मोनोब्ला एसे आखाइयाव फैसा जायोब्ला थांगोन आरोना 3-4 रोजासो आखाइायाव जमा थाबानो थांनाय जागोन आरोना दा फैसा गैथ'आ जिर' बेलेन्स ओमफ्राय कबिथा दैमारि फैदों नै आंनि फसन्थ जानाया हाइ फ्रेन्ड मा ओंख्रि जाखो मैथा नासो आरोना मैथा ना ओमफ्राय ना बाथोन आंनि एयार कन्डिसन न'आव उन्दुनानै लाइभ होनायखौ मोजाङै गोसो होना नायदो आरोना आंनि नै बिसना फेसिलिटि केपासिटिया बारा मोजां नङा आरोना दुप्लिकेट जिरक्स आरोना बे माबाया बिसनाया बे जिरक्स अरिजिनेल नङा आरोना आं अरिजिनेलाव उन्दुआ जास्ट बेहायनो टाइम पास खालामनानै उन्दुनो मोजां मोनो आरोना आं ओंखाम संग्रासो उन्दुनो मोजां मोनो आरोना ओमफ्राय बे ओंखाम संग्राया सेस गिजि गब्लं फाथोसिना आरोना लिरनाय जायाखै दख'ना सुरि होंगजोबनाय ओमफ्राय उसुङा सेस गब्लंजोब आरोना लोगोफोर गिजिजोब बेहायनो उन्दुयो आं बेखौ होनो जाहैबाय जिरक्स बिसिना आरो जानला मोनला गोसोबादि बलाबायना उन्दुयो आङो
सखि दं आरोना नै सखि अरिजिनेल सखि नङा बे अरिजिनेल सखि ओमफ्राय आं बे पारमानेन्ट उन्दुआ आरोना बे जिरक्स सखि आरोना जिरक्स बिसिना बे गासिबो गान्दु थान्दुफ्रा बिसना सादोर थसजोबो गासिबो जिरक्सजोब आरोना बियो अरिजिनेल उन्दुआ आरो आङो आहा जोहोलाव समायगोनलै ब्र नोंजों कबिथाया लायानोलै कबिथाया आंथ' लायो फुरा लायो आं कबिथाखौ लायो आं कबिथाया फसायाना आं महर गैयाना हारावरावनो नै आं हाजिरा मावग्रा नलाय सोर सिख्ला फैनो दे आं हारावरावसो नै नायनो समाया ओमफ्राय खिन्थु अननाया हले दं आरोना आं सिथाब बुंखायो मालाय हनै फसायाब्ला कबिथाया आं हले फसायो फुरा फसायो आं मालाबा थांगोन कबिथा मोननाव कबिथा दैमारियानो मा बुंदों वाव बरिया गोथाव ओंख्रि बरिया होनदोंना नोङो बरिया थेंकिउ जोंना ओंख्रि गोथाव ना मैथा ना आरो ना बाथोन ना सिंगिखौ दिनै सङासै आरोना मुलाखौबो दोनबाय गाबोन जानोसैनो ना सिंगिजों मुलाजोंमोन जोंना ओंख्रिया दिनै जानांगौ ओमफ्राय गाबोनसो जानोसैनो गाबोन जानोसैनो ना सिंगिखौ बुजिबावाब्रा मा ना सिंगि होनबावो कबिथा दैमारि आंनिया मिथियानो रिना बसुमतारी खुलिथ'वाखै आदा खुलिथ'वाखैना नानि खुलिथ'वाखैनो नानियाबो खुलिगोन उनाव सम मोनब्ला सम जाथ'वाखै ना फिअ पास जाब्ला फिअ पास फरिखा होखांबासो खुलिगोन होनदों इस जोहोलाव मालाय थाखानायखौ बहा मोननो ब्र ओंलै जारलासो मालाय बेगदार बोजोगा दंखायो आरोना ओमफ्राय गैया होनना बुंबाय थायो आरोना ओमफ्राय आं बेयावनो गोसोआनो फाग्ला जालायसै गैया होननायाव एकदम बारसिना जानोसै आरोना गैया होनबाथाय एकदम गोसोफ्रानो गलिलाजोबो माने आंहा गार्लफ्रेन्ड गैजायानो जायखौनो मोनो बेखौनो दंखानायबाबो मिथिया आरोना फथायनोल' नागिरो ओमफ्राय फथायब्लालाय बहा मोननो आरोना फथायबालाय बहा मोननो कबिथाया आंखौ नंखाय सानोथ' ओइ लाइभनिफ्राय ओंखारखोना माखो कबिथा लाइभनिफ्राय ओंखारबायदां कबिथाया गैला रिना बसुमतारिया माबा दंमोन नामा नानि हा सो होनना बुंबाय कबिथाया रिना बसुमतारी नानिया माबा फेसबुक दंमोन नामाथाय आं दाखालि सोंहरदोंमोन नामाथाय मारै दं हिर' ए बरगयारि बिदिनो नै नोंसोरो रायज्लायनो होननानै फैबाय आरोना एसे कमेडि एसे फानि एसे जकि एसे गोसोनि दुखु दाहाफोरखौ स्रां होखारनो होनना फैबाय आरोना नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै नङाबा बेसेदो बरिं थाबाय थानो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो आंनि रायज्लायनायखौ एसे मजा लादो आरोना मजा लानो हागोन आरोना नोंथांमोनाव होद कर'ना जाखोना माखो थु कर'ना जाखोना माखो कर'ना फैफिनबायनो माथो नै जोंना आइ बुरिया आइट होनगासिनो एसे जौ फेदों आरोना जोंना बिमाया उन्दुदों आंनि रायज्लायनायखौ वाइट होननानै खोन्था हरगासिनो आरोना माबे हा बिसिनायाव उन्दुनो हायाखै बिसिनायाव उन्दुनो हायाखै वाव जानला मोनला दाहोनसो मारै दं हिर' ए बरगयारि आंनि लाइफआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना नोंथांमोना आंखौ दसेब्लाबो कमेन्ट हरनायजों लाइक हरनायजों आंखौ थुलुंगाखां होनायनि थाखाय आं रायज्लायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना एस जोहोलाव फंबाया मा होनदों हिनजावखौ लाब्ला मेकआप फुनैखौ नायना ला ब्र औलै कबिथाया मेकआप फुनो नामालै ना कबिथाया मेकआप फुनो दां माबे
मा जाखो बिसिनायाव उन्दुनो हायाखै बिसिनायाव उन्दुनो हायाखै नामा होनदों थिखोहैनांगौ जौ फेदों जोंना आइया मैयाबो जौ फेदोंमोन आरोना ओमफ्राय बिसिनायाव उन्दुआलासिनो हायाव प्लास्टारावसो उन्दुना दंमोन ना ओमफ्राय आङो बिसिनानिफ्राय सिखारनानै थांनानै थिखोहैबाय आरोना माबे सोर साइकेल गाबनाय होद साइकेल लायाखै बियो साइकेल लायाखै दा नङा बिबा सोरमोन मा खुन्थेंलाबायनांगौ सोरमोन बिबा गोदाव सोराव नङाफ्रा मा जानला मोनला होनथारो मा खुन्थेंलाबायनांगौ मानो साइकेल लांनाया मानो मालाय दाबसे जायगायाव उन्दुनो थांखानाया मानो न'आव फैबावनांगौ बेलाय जानला मोनला जौ लोंनानै औ आदा फेसबुक दं मा नामजों बिबा नानि गुजुनाया दाबो हामाना मुलि थरथिबो जायाखै र' जाना होनां मालाबा लाबोआखै बायाखै मा नाममोन बिबा नानि नाबा कबिता दैमारि आं फुनाहाय सार कबिता आंखौ लादोब्रा दे कमेन्ट खालामलाय लायोना लाया कमेन्ट खालामलाय कबिता जोहोलाव नायना सिनायदो नों ब्र नोंसो फसायो नोंसो लागोन ना ब्र फसायनाया फसायोमोनलै ओमफ्राय मा बुंबावनो आरोना फसायमालाय बहा मोनो आरोना मालाय थाखानाय गिदिर गोनांफोरखौ बहा मोननो आरोना अनगौमोन आं अननाया थाखा फैसाजों होनो हायाबाबो गोसो गोरबो बिखा सिंजों गोथार अननायखौ होगौमोन आरोना गोथार अननायनि अनगा थाखा फैसाजों बायनाया गोजोननाय गैया एस जोहोलाव ओइ कबिता नों आंनिखौ मानो आनसाबसक्राइब खालामनाय अह कबिताया एस जोहोलावनि चेनेलखौ आनसाबसक्राइब खालामदों नामा नै माथो एस जोहोलावा होनखो ओइ कबिता नों आंनिखौ मानो आनसाबसक्राइब खालामनाय अननानै खालामना होफिनदो बिदिनो एखमबा आनसाबसक्राइब जाफिनो ना मायोथाय आं मिथिया आरोना बिनि सोमोन्दै कबिता दंना गैला आंनि लाइफआव दे खिन्थालायदो आरोना फोरमायलायदो बे लाइफनि गेजेरजोंनो जों ज' लोगो मोनलायबाय जिखुनु दा साबा दं नै जों दा साबाजों रायज्लायबाय थानांगौ आरोना लोगोफोर लाइफआव साबा फैबाय ओमफ्राय आंजों 6 जन जाबाय आरोना हेल' आदा मिस्टार सामब्राम फंबाय फैबाय आंनि लाइफआव फैनायनि थाखाय वेलकाम फंबाय नों फैबाय थाथारो फंबाय आं जोबोद खुसि आरोना आंखौ लोगो हमनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो थेंकिउ सोमबास ओंखाम जाखांखो ना माखै मिस्टार सामब्राम फंबाय मा ओंख्रि जाखो खिथा हरबानो जाबाय आरो ओमफ्राय लाइक होआब्ला लाइक होसिजाबनानै हो आरो माथो खोथा दंबावो नङा होमबा लाइकखौ ओरै थुब्रिला होजोबनांगौ ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बैसोर मानसियाबो साबसक्राइब ओरै थुसिना होनांगौ लाइक ओरै आसि खिथानायखौबो थुदामब्लेना होनांगौ आरोना सालाखौ माथो बेलाय बेनो आदा आंनि फेसबुक नामा प्रफाइल दंना गैयाथाय आंनो मिथियाना आं मालाबा सार्च खालामदोंमोन नामाथाय प्रफाइल दंना गैयामोनथाय आं फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबाय एक्सेप्ट खालामदो नानि दे मालाबा नोंसिनि गामिथिं बेरायहैनांगौ आरोना नोंसिनि गामिथिंबो हरै एरियाथिं इउटुबारफोर दं नालाय बिसोरनियाव बेरायहैनांगौ आरोना आं फ्रेन्ड रिकुवेस्ट हरब्ला एक्सेप्ट खालामना आरोना नानि दे आंनिया नामा दानसोरां बसुमतारी आरोना एकदम गस्ला गुफुर आइस पेन्ट गाननाय आरोना आइस पेन्ट गाननाय आखाइ ओरै फुवारनाय आरोना आंना प्रफाइला ओमफ्राय मेरला दंलै आंनिया फेसबुक एकाउन्टआ 7था ना बेसेबांबा दं आरोना फेसबुक एकाउन्टआनो अबेबा जायो अबेबा जाया आरोना ओमफ्राय आं फरायसै नै कबिता दैमारि हाइ फ्रेन्ड मिस्टार सामब्राम
जाखांबाय नामा मिस्टार सामब्राम फंबायखौ होनदो जाखांबाय नामा होननानै खिन्थाहरदो आरोना मिस्टार सामब्राम फंबाय ओमफ्राय नै एस जोहोलावा बुंदों रिना सिस्टार अननानै आंनिखौबो खालामना होदो अननानै एस जोहोलावनिखौ साबसक्राइब खालामना होनो रिना बसुमतारी नानि साबसक्राइब खालामना होदो आरो नैबे एस जोहोलावनिखौ नै लोगो गैयाब्ला लोगो खालामना लादो आरोना नानियाथ' माबा मा होनो मा होनोमोनलाय इउटुब चेनेल गैया जाहैबाय रिना बसुमतारी नानिया इउटुब चेनेल गैया दे एस जोहोलाव नोंथां बियो जास्ट ओरैनो नायनायल' आरोना बिनि एकाउन्टआ नायनायनिल' आरोना इउटुब चेनेलनि नङा आरोना बिनि एकाउन्टआ ओमफ्राय रिना बसुमतारी नानि अननानै साबसक्राइब खालामना होदो आरोना नैबे एस जोहोलावनिखौ ओमफ्राय बिएन बड' ब्लगआ नै बिएन बड' ब्लगआ आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ दे वेलकाम गोजोननाय थाबाय बाबु आंनि लाइफआव नुजाफैनायनि थाखाय लाइक हरदों बिथाङा मोजां नांदों दे आं दायो भिडिअ हगारनो हायाखैलै र' जारला जाथारबाय खामानि मावनायखौ आं बोरै हगारनो दे उसुबिदा बरिं मोनथारोना आं बारा कमेडि टाइपनि लाबोनो रोङा बिदिखौ ओंखाम ओंख्रि संदोंमोन ओंखाम ओंख्रि संदोंमोन आरोना मिस्टार सामब्राम फंबाया मा ओंख्रि संखो खिन्था हरबानो जाबाय आरो जों बयबो मिथिनोसै दा जागासिनो आरोना फंबाय मा ओंख्रिमोन रिना बसुमतारी एस जोहोलाव आदा जागोन दे एस जोहोलाव आदाखौ माबाखौ फंबायखौ रिना बसुमतारी नानिया बुंहरदो खालामगोन आरोना दा खालामना होसिगोन आरोना जोंदाव कमेडि अफिसियेल हाय आयना ब्र औ आयना ब्र आंनि आयना बर' इउटुब चेनेलाव जोंदाव कमेडि अफिसियेलाबो फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना आंजों दसेनि थाखाय रायज्लायफैनो थाखाय ओमफ्राय जाय लाइक खालामाखै लाइक खालामना हो लोगोफोर मा नायना थाखो लाइक खालामना हो आरो माथो दंबावो लाइक खालामना हो लाइक खालामना होदो आरोना जोंदाव कमेडि अफिसियेल लाइक खालामाखै लाइक खालामना होदो आरोना माथो मोखां नायखो आरोना रिना बसुमतारी नानिया होनदों प्रफाइल पिक्सार दं आदा दंना दे नायगोन दे एस जोहोलाव जागोन दे रिना सिस्टार जागोन दे होनना बुंदों रिना नानि नोंनि सापर्ट खालामगोन होनना बुंनायखौ जागोन होनना बुंदों ओमफ्राय मिस्टार सामब्राम साना दाउदै एवनायसो साना आरोना साना दाउदै एवनाय आरोना मबाइल गंसे दंबावबासोमोनलै ओरै थुनानै नै ना मा होननानै ओरै खिथाहरजागौमोन आरोना मबाइल गैया नालाय आं दा नोसुरि गानदों आइया एकदमबारे आंखौ गाननो थिननायलाय आंखौ ब्रा ब्रा गाननायलाय गानबाय आरोना आङो आखायाव नोसुरि गानदों आं जेबो गानफेरामोन आं गानालै बुंदोंमोन आरोना सप्ता खनसे गाननानै गारनोसै आरोना एकदम बिराद गिसोयो दे कमेन्ट खालामदो मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो अननानै खिन्थाहरदो आरोना एस जोहोलाव नोंसिना मा ओंख्रिमोन ओमफ्राय जों दा बर' कमेडि अफिसियेल नोंसिना मा ओंख्रिमोन खिन्थाहरदो आरोना रिना बसुमतारी नानि मोनना मालाय मैथा ना होनो दे खिन्थाहरदो नै जोंना मिस्टार सामब्राम फंबायनाबो साना दाउदै एवनाय आरोना कबिता आब'आ थांबाय नामा थांबाय बियो गैला थांबाय बारा गोबाव थाखाया बारा गोबाव थाया थांबाय बियो आं गोसथोनायनि खोथा बुंबाय थायो लाजिनानै थागोन ना माखो मिथिला आरोना कमेन्ट खालाम आरोना कमेन्ट खालाम गोसथोनायबो गैया नालाय रावजोंबो गोसथो जाया मा खालामदो आरोना एस जोहोलाव फंबायनिया नै मा होनदों जोंना मैथाजों ना गोरान अमा बेदर फाजासोमोन ब्र' आयौ बरियालै नोंसिना अमा दंलायबावो आरोना मैथाजों नाबाव ना गोरान आरोना आरो अमा बेदर फाजालायबाव आरोना वाव बरिया गोथाव ना आरो बेदर दंलायबावो बरियालै सोर सङोलै एस जोहोलाव नोंसिना सोर सङो ओंखाम ओंख्रिखौ नोंनो सङो ना सोरबा सङो
ना आमोखि दं नामा खिन्थाहरबानो जाबाय आरो एस जोहोलाव मिस्टार सामब्राम फुंबाया हे मिनि हरबाय आरोना आंखौ मा एसे गोथाव गोथावब्रा गोथाव गोथाव जायोलै मालाय जोंनासो एकदम गोरान गोरान साफायानो गैया आरोना एकदम बिगाब बिगाबसोना बाराथावा जोंनिया दे अननानै खिन्थाहरदो आंबो सङो आमोखिबो सङो ब्र' अ ह आमोखिबो सङो ना आमोखिया बहानि आरो नोंनियालाय ना एखे ड्रिस्ट्रिक्ट मोनसेनिखा नामा आमोखिया एखे ड्रिस्ट्रिक्ट मोनसेनियानो मोजां दे आं बाक्सा साइडथिंजायनिखौ लागौमोनलै मोनब्ला जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिखौ मोनाखिसै आं गोसोथोब्लाबो बाक्सा ड्रिस्टिकआव सोरबाफोर गोसोथोग्रा दंबा लानोसै आं हाबा अमाखौ फिसिनो हालालै गुन्दै बायबाय थानो हाला एकदम मास मोनसेयाव 3000नि अमा गुन्दै जायो आरोना मास मोनसेयाव 3000नि अमा गुन्दै जायो 10 दिनाव थाङो अनलि 1000नि अमा गुन्दैया 10 दिनाव थाङो लोगोफोर जेबो रुलु रुला थास' रुलु रुला थास' रुनोबो थास' गैलाना जोंनिथिं एकदम थास' होननायानो गैया नागिरबाबो मोनाखिसै आरोना न'नि बारियाव दंमोन आरोना सिगाङाव बेखौ रुना होखांजोब्बाय ओमफ्राय दायो अमा गुन्दै गोजाल' होनाय जायो नालाय एरा आरोना दा मास मोनसेयावनो 3000नि अमा गुन्दै नांगौ आरोना लोगोफोर 3000नि अमा गुन्दै नांगौ 3000नि बारा जाबाव आरो ओमफ्राय एसे थोरायनानै मास मोनसे थांहोयो आरोना 3000नि अमा गुन्दैखौ एस जोहोलाव सनितपुरनिसो ब्र' अ नोंसोर सनितपुरनिखासो आरोना एस जोहोलाव सनितपुरनिसोना सनितपुर बिसनाथ बिसोर खाथि खाथि जाबाय आरोना मिस्टार सामब्राम होनना बुंदों आं मा होनना बुंहरोमोनथाय होननाया बावबाय आं दे फैद' लोगोफोर आंनि लाइफआव फैदो आरोना मुसारिखौ ओरै गावहरसै आरोना सिददानो नोंथांमोनजों रायज्लायनो थाखाय र'दे आं माबा खालामनो नागिरदों हेल' लोगोफोर दे बुंदो रायज्लायदो दे ओद मुसारियाबो दिस्टार्ब जाबायना दायो आरे बाबा मुसारिया दिस्टार्ब जाबायलै होद दिस्टार्ब थाम्फै अरबावो नामा आदा थाम्फै अरा ओमफ्राय बे न'आ गिजिजोबना ओमफ्राय एम्फौ एनला मानखो जानानै बिदिनो सिनिबाला फैजानो गिनांगौना बेनि थाखायनो मुसारि एथेबना लाजोबनांगौ जायो आरोना साबधान दे थाम्फै अरा होननानै मुसारिखौ खोङा लाबानो थानो नाङा दे आं बुंखायो बिदिनो एम्फौ एनला हाबगोन उरसिबोगोन नोंखौ सिनिमालाफोर हाबबोलाबायनानै जोजानो गिनांगौना ओमफ्राय बेनि थाखायनो साबधान आरोना थाम्फै अरा होननानै मुसारिखौ खोङा लाबानो थानो नाङा आरोना लोगोफोर मानोथो मुसारि नांगौ जोंनो जेनेबा मानो मुसारि खोंनांगौ जेनेबा नोंखौ सेफटिनि थाखाय प्रटेकसननि थाखायसो मुसारि खोंनांगौ आरोना आं बुंनाया माबा गाज्रि जादों नामा मिस्टार सामब्राम फंबाय मुसारिखौ खोंथारनांगौ दे मुसारिखौ खोंथारनांगौ मुसारिया एसेब्लाबो नोंनि थाखाय प्रटेकसन होयो आरोना दे मिस्टार सामब्राम फंबाय मोजां जादों गाज्रि जादों आं बुंनाया रिना बसुमतारी नानिया नै गासिबो उन्दुजोब्बाय नामा दा औ उन्दुजोब्बाय नानि बाबाया न'आव गैया आरोना ओंखाम जाखांनानै बै सासे मानसिनियाव उन्दुहैदों आरोना उन्दुहैदों माने बिस्रा न'खराव उसुबिदा ना बेनि थाखायनो नेहैनाय जादों आरो आङो दा मा होनना खिन्थानो आरोना ओमफ्राय नै आइया गिनानै नैबेखौ नोरसोरिखौ गानहोबाय आरोना आंखौ माबा गिनानै आंथ' गिया बिदिखौ मानसि गोमादों नालाय गामियाव ओमफ्राय बे मानसि गोमानायनि न'खरनियाव माने जाहा माने एसे बाहागि जायो नालाय ओमफ्राय बेहायनो नेनो थांदों आरोना न'खराव रावबो गैला नालाय हिनजाव मानसिल'सो दायो फिसाजोआबो हाबा जाबायना ओमफ्राय दायो न'खराव दा हिनजाव मानसि सासेल'सै आरोना ओमफ्राय हौवा मानसिया गोमाबाय आरोना ओमफ्राय बेखौनो रावबो गैला नालाय हिनजाव मानसिल'सै नालाय ओमफ्राय फिसाजो बिजामादै
या मालाय न'आवसो ना दायो गैथ'आ दा हिनजाव मानसिल'सै दा नेनो थांदों आरोना बाबाया हारसिंसो नेहैयो बे बाबायाबो हारसिंसो नेहैयो आरोना ओमफ्राय दा आंखौ बिमाया नै ब्रा ब्रा नोरसरि गानहोबाय आरोना ओमफ्राय आङो गाना होनदोंमोन आरोना ओमफ्राय ब्रा ब्रा गानहोबाय आरोना ओमफ्राय गानबाय आरो आङो दा बाबाया बै मानसि गोमानाय न'खरावनो थांदों आरोना सारादु जाखांजासिम जायाखै फाग्ला सामब्राम फंबाय लाइभआव आंनियाव साब्रै दं दे लोगोफोर अननानै कमेन्ट लाइक खालामना होदो आरोना मानि फैला होननायखौ नङाबाथाय खोनासंनायाबो ओहो होननाया गोदो दाहोना थाबथिंखाग्रा दासिमबो बेबायदि साननांगौ दा जोंना बेबादि गैला अनेक सोलायबाय माने आथुदेट जाबाय सारबो सार होननाया आं बारा बोआखै दे सुरखौ नङाबा गुजुदों नालाय बारा बोनो हायासै आरोना आं सुरखौ आं बोबा हागौमोन आरोना कभिडा नांगौ कभिडखौथ' नांखागौ आरोना आङो माथो कभिडा दंखायोलै फंबाय मोना आंबो रिना बसुमतारी नानिमोननि गामिथिंजायनिखौसो लायनोसै आं सोरबा सासे मोनोब्ला रिना नानि आंनो बिबाजै नागिरना हरथोंसै आरोना रिना बसुमतारी नानिया आदा नोंस्रा सोर सोर दं जोंहा साथामल' नानि साथामल' आइ बाबा आं आरोना ओमफ्राय आब' सानै दंमोन आरोना हाबा जाबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो आरोना मोनसेया जाहैबाय 22 किल'मिटाराव सासे ओमफ्राय ओरैजाय 10 किल'मिटाराव सासे आरोना 10 किल'मिटाराव सासे 22 किल'मिटाराव सासे आरोना खोलाथिंजायनिया जोंनि न'नि खोलाथिंजायनिया 22 किल'मिटार ओमफ्राय जोंनि न'नि साहानिया माबा आरोना 10 किल'मिटार गोजानाव जादों आरोना दे कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम आरोना जानो हाया नोंखौ आं बावनो हाया अ जारौ फालि नोंबो जों थांनो नुनानै बोरायदावासै मोननानैबो हमथायासै गारना जालालै आंना बोरायबाय आरोना गारामा दाख्लै सानानै बोरैबा थरायला जोब्बाय आरोना आखाइ सुदोंमोनलां आदा कभिडा गैयालै बाबु कभिडखौ लायगोन नामा गाबोन मोना माथो मालाय थाखानायखौ बुजानो हामालै मालायनि लाइफनि थाखानायखौ सेखना लायनाया बियो मोजां हुदा नङा आरोना थार गोसोजों मोजां मोनलायब्लानो माने मोननै गोसो आरो मोननै न'खरजों गोरोबलायबासो बेसो मोजां जायो आरोना मोननै गोसो आरो मोननै न'खरा गोरोबलायाबा माबाबो सान्थि फैया आरोना ओंखायनो मालायनि गोसो गोरबोखौ सेख'नानै लायनानैबो नोङो गोजोननाय मोना आरोना बेनिखायनो आंलाय माथो बुंबावनो आरोना मिस्टार सामब्राम फंबाय मिनिबायसो माथो लाइक खालामदो ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालाम रायज्लायनोसै ना दे नङाबा आं बेम सुना हरगोन नङाबा बेमाबो बै न'आवसो आरोना साहानि न'आवसो दा आं खोलानि ओंखाम संग्रा न'आवसो उन्दुदों आरोना आं जिरक्स बिसिनायाव जिरक्स होनो बे बिसिनाखौ अरिजिनेल उन्दुग्रा न' नङा नालाय बियो ओंखाम संग्रायावसो ओमफ्राय नैबे बिसिनाफ्राबो जिरक्ससो आरोना अरिजिनेल उन्दुग्रा नङा बियो दे कमेन्ट खालामदो लाइक खालामदो ओइ कर'ना थ' दाजाखालै आहा थैनो गोसो गैया दानो आच्छा दहायनि आंनि गानखौ बोरै मोननाय खोनासंना आं हिन्दीखौ बारा बुजियाला आं खोनासंदों आं बारा रोङाना हिन्दीखौ आं बुजिस्लाबाखैना फंबाय
आं नोंनि भिडिअखौ नायजोबदो आरोना नायनाया कमप्लिट नायजोबदों नायनाया ओमफ्राय आं मा होनखोथाय आं बुजिया आरोना बर' रावआव दानस्लायनो ओमफ्राय रिना बसुमतारी सरि आदा बे सोंथिखौ आं नोंनि गुबुन मोनसे भिडिअ सोंखांबायमोन औ नंगौ नानि आंबो गोसोआव दङ ओमफ्राय थेवबाबो आं खिन्था हरफिनबाय आरोना नानि नोंनो खिन्था हरफिनबाय आङो आंनि फेसबुकखौ आंनिया फेसबुक पेज गैया दे ओरैनो फेसबुक जानला मोनला सालायलाबायग्रासो आरोना लोगोफोर आंनि फेसबुकआ दानसोरां बसुमतारी ओमफ्राय आखाइ ओरै फुवारनाय आरोना लोगोफोर आखाइ ओरै फुवारनाय ओमफ्राय गस्ला गुफुर गाननाय आरोना ओमफ्राय लंपेन्ट गाननाय ओमफ्राय जुथा सेगा गाननाय आरो ओमफ्राय आं थानाय प्लेसआ जाहैबाय मोनसे स्टेडियामाव आरोना जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दाख्लै साइ स्टेडियामाव फुटबल जादोंमोन ना फाइनाल मेट्च जादोंमोन मिज'रामजों जोंनि बड'लेण्ड बिटिआर एफसिजों जादोंमोन आरोना दाख्लै फाइनाल मेट्च ओमफ्राय बे थांनायाव आङो ड्रेसबो गानबाय आरोना ओमफ्राय पेस गानबाय ओमफ्राय जुथा गानबाय आरोना ओमफ्राय भलन्टियार सिस्टेमनि माबा आरो ओमफ्राय भलन्टियारनि ओरै थफि हमनाय आरोना आंनि प्रफाइला दानसोरां बसुमतारी होनबानो सार्च खालामबानो मोनगोन आरो ओमफ्राय सार्च खालामनानै आंखौ फ्रेन्ड रिकुवेस्ट हरब्लानो जाबाय आरोना खोनादोंना खोनायाखै खिन्थाहरदो सोर सोर खोनादों खिन्थाहरदो आरोना रिना बसुमतारी नानि थांखोना माखो रिना बसुमतारी नानिया थांखोना माखो मिस्टार सामब्राम दंना मिस्टार सामब्राम दं ओमफ्राय रिना बसुमतारी नानिया थांखोना माखो ओमफ्राय सोर दङ खिन्थाहरदो सानैल'सो नै आं खिन्थाबाय दे आंनि प्रफाइलखौ भलन्टियारनि थफि गुफुर गाननाय ओमफ्राय गस्ला गुफुर गाननाय ओमफ्राय लंपेन्ट बे जोंनि ओरैनो सिभिल गानलाबायग्रा आरोना ओमफ्राय जुथा सेगा गाननाय आरोना गाहायाव ओमफ्राय स्टेडियामाव लानाय आरोना ग्रिन माबा मलार बनायाव लादों आरोना गोथां मा होनो निल रं आरोना आंना रक स्टिफेन फेसबुक नोंनिया रक स्टिफेन फेसबुक ना रक स्टिफेन फेसबुक आरोना नोंनिया फेसबुकनिया आंना रक स्टिफेन फेसबुक आंना खिन्थु फेसबुक पेज नङा दै ओरैनो सिम्पोल सालायलाबायग्रा नोंसोर जेरै सालायो बिदिनो सालायो आरोना आंबो मालाय बादि फेसबुक पेज खुलिनानै भिडिअ हगारनाय नङा आरोना आंना जानला मोनला ओरैनो भिडिअ हगारब्लाबो ओरैनो जानला मोनला आपल'डसो आरोना फेसबुक पेज खुलियाखै आं रिना बसुमतारी मिस्टार सामब्राम आदा सिंगार नामा प्लिज खोन्थाहरलाय आदा रक स्टिफेनसो रक स्टिफेन आं बारा बुजिया रक स्टिफेन होननाय माने मा बुंनाय जायो आं बारा बुजिया आरोना सिंगारलै बियो एकदम गावनि पार्सनेल सिंगार आरोना बियो गावनि पार्सनेल सिंगार आरोना बियो ना सामब्राम उनाव मा होनो क्लासिकेल लाना खनबानो जाबाय आरोना फंबायाबो एसे माने बैसोर फुरना मेथाइफोरखौ माने एकदम एगजास्ट बोनानै माने खननो नाजाब्लानो जाबाय आरोना उनाव जाहाथे बिनिफ्रायबो माने एसे आपग्रेड जालांगोन नालाय खुलिदोंमोन आं रिना बसुमतारी नानिया होनना बुंबाय आरोना खुलिदोंमोन आं भिडिअ आपल'ड बारा खालामाखै फेसबुक पेज खुलिदोंमोन आरोना नोङो ओमफ्राय भिडिअ आपल'ड खालामाखै फेसबुक पेजखौ होनदोंना नोङो मिस्टार सामब्राम नों फेसबुक पेजखौ होनदोंना फेसबुकखौ होनदों दा नोङो नानि नों मिथिदोंना मिथियाखै आंनि प्रफाइल माबाखौ खिन्थाखाबाय आङो मिथिखाबाय दा होननाया बेनो नामा नानि मिथिबाय दा भलन्टियार सिस्टेमनि गस्ला थफि गुफुर आरोना ओमफ्राय गस्ला गुफुर गाननाय ओमफ्राय लंपेन्टआ सिभिल आरोना लंपेन्ट जिन्स गाननाय ओमफ्राय जुथा गाननाय आरोना ओमफ्राय ग्रिन निल फिल्ड माने मलार बनाय आरोना बे स्टेडियामनि आरोना बेहाय आं आखाइ ओरै फुवारना लानाय दं आरोना प्रफाइल पिकचार बोरै जालाङो नायनोसै दे मोजाङै प्रेक्टिस खालाम आरोना एकदम
गुबुन सिंगारफोरनिखौबो बोनो नाजा आरोना सुरफोरखौ सानसेजों हाया साननैजों हाया सानथाम सानब्रैजों माने बिदिनो प्रेक्टिस खालामबाय थाया आरोना मालायफोरनि सुरजों गानजों मिउजिकजों मिलायनाय बादि खननो नाजाबाय थाबा जाबाय आरोना मिस्टार सामब्राम फंबाय मोजाङै नाजाबाय था मिस्टार सामब्राम होनना बुंदों आरोना रिना बसुमतारी औ आदा नाजाबाय था होननो थिनो नानियाबो गार्लफ्रेन्डबो गैयालै गार्लफ्रेन्डजों रायज्लायनोबो मा ओंख्रि जादों मादों नाङालै गार्लफ्रेन्ड थाबा बेस्थ' जायो आरोना दुखु मोनो गोसोथोनाय लानानै उनाव मोनाब्ला दुखु मोनो आरोना हार्ट टाचिं इंलिसाव होनो जाहैबाय हार्ट टाचिं माने गोरबो गावो आरोना हार्ट टाचिं माने गोरबो गावनाय हार्ट माने हार्ट टाचिं जायो आरोना गोरबो गावनाय आरोना हार्ट टाचिं जायो आरोना बेनिखायनो मोजां मोननाय लाइफ टाइमनि लानांगौ आरो ओमफ्राय आङो डाइरेक्ट मोनोब्ला माने आंना लानायसो खिन्थु गार्लफ्रेन्ड मोनोबा डाइरेक्ट हाबा लानायसो आरोना दायोथ' फैसा थाखा गैया आरो थेवब्लाबो लानायनि थारगेट बिदिनो जाथि खुरमा थाइसे थाइनै बानहरगोन आरोना हाबानि थाखाय गामिफ्रावबो माने एसे एनै थाइसे थाइनै अनसुंथाइखौथ' मोनगोन आरोना थाव संख्रि बानलु सिनिखौथाय बयनिबो गामियाव बिदिनो हेल्प आरो मदद होलायनाय थाखायो आरोना ओमफ्राय लोगो दिगिफोरनिबो हरनाय हेल्प मोनो आरोना एसे एनैबो गोबांद्राय नङाब्लाबो एसे एनै मुवा बेसादफोरजों अनसुंथाइ हरो आरोना मिस्टार सामब्राम थेंक्स होनबाय आरोना वेलकाम मिस्टार सामब्रामा फाग्ला मिनिबाय जागोन दे आदा आं दाहाय नायगोन फेसबुक अके नाय दे ओमफ्राय फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामहरब्लानो जाबाय आरोना गोसोआव थाखाबायना ओमफ्राय सोर फैदोंमोन दे लाइक खालामना हो ओमफ्राय लाइकबो खालामा कमेन्टबो खालामा मा जाखो आं एन्टारटेनमेन्ट भिडिअ लाबोनो नाजागासिनो दङ आं ओरै गानखौ मोसानो नागिरदों जागोनना जायाथाय माबादि सिस्टेमाव मोसानांगौथाय आङो लंपेन्ट गाननानै मोसानांगौ ना गस्ला गिजि गाननानै मोसानांगौ ना लेथ्रा फेथ्रा ड्रेस गाननानै मोसानांगौ मिथियाखै आरोना बेलेन्स गैला आंना सना आंना बेलेन्स गैला होननाया बेलेन्स गैला सना आंना आंना बेलेन्स गैला गाराङा मारै जाखो दावखा गारांसो वेलकाम मिस्टार सामब्राम ब्रादार होनना बुंबाय आरो रिना बसुमतारी नानिया ओमफ्राय मिस्टार सामब्राम हे मिनिहरबाय आरो मिस्टार सामब्राम हांगार फुनना मोसा हांगारखौथ' फुननानै नागिरदोंमोनलै ओमफ्राय गाज्रि मोनगोन ना मागोनथाय हांगारखौ फुननांगोन ओमफ्राय स्पिक नांगौ आरो ससमा गोसोम गैयिनि थाखाय आं खालामनाय जायाखै आरोना ससमा गोसोम नांगौ आरोना ससमा गोसोम बायनाय जायाखै आरोना बिसालाव ससमा गोसोम बायनो नागिरदोंमोन जोंनि क'क्राझार बिसालाव ससमा गोसोम बायनो नागिरबाय दाना बे सिख्ला थाइले बर' सिख्ला बिराद बोरैबाथार मानसियानो एकदम फैसा हरबाय ओमफ्राय खालि गुगोल पे फन पे पेटिएमल' माबा इउस खालामनो थिनो फैसा खुस्रा गैयालै थाइसेबो 500 थाखा नट दंमोन आरो ओमफ्राय मोननै सासे लोगोबो दंमोन आरो ओमफ्राय नैजि आनैजों ज' बुजाबनानै बेसेबांबा जादोंमोन 379 ना बेसेबांबा बिल जादोंमोन आरो ओमफ्राय 379 बिल जानायाव 500 थाखा हरनायखौनो खुस्रा गैया खुस्रा हर होनबाय थायो बिसालाव बर' सिख्ला थायोमोन दे बिराद बोरैबाथार मानसियानो गुगोल पे खालाम फन पे खालाम पेटिएम खालाम थायो फाग्ला जों आखाइयाव फैसा लाखानाया बिदि गुगोल पे फन पे बाहायबावो इउस खालामबावो गोदाव सोरावखा मोनबोआसै थफसिबो लादोंमोन ओमफ्राय आं सानग्लासबो लादोंमोन आरोना ओमफ्राय सासे लोगोआबो बिदिनो सानग्लास लादोंमोन ओमफ्राय माबा मोनसे बुस्थु फिसा लादोंमोन आरो दाम खमनिसो आरो ओमफ्राय बिसोर मोनब्रैजों फिसा फिसा बे मोननै आं मोननै फिसा फिसा बुस्थु मोननै लानायजों 379 जादोंमोन बिला बेखौ लाखिनो हायासैब्रा ओमफ्राय रागा जोंनानै जिनिसखौ दोननानै ब्लर फैबाय आरो रागा जोंनानै जोंनिया मा गुगोल पे खालामलायबावनांगौ रागा जोंनानै ब्लड जिनिसखौ दोननानै फैफिनबाय ओमफ्राय दासिमबो बायफिननाय जायाखै आरो दा सानग्लासखौ रिना बसुमतारी वेलकाम मिस्टार सामब्राम ब्रादार मिस्टार सामब्रामा मिनिहरबाय हांगार फुनना मोसा होनना बुंबाय आरोना आंखौ आंनाव
दखान मानि दं, सयखान मानि दं, नोंनाव सयखान मानि दं, आंनो लबारनिखौसो नांगौलै बाबु, लबारनिखौसो खोनाबाय, बे नैबे ओरै खोमायाव होग्राया लबारा बिदि सिस्टेमखौ आं गुना बादिखौ आं मोजां मोना आरोना, गुना बादि ओरैखौ मोजां मोना, आंनो लबारनिखौसो नांगौ आरोना, लबारनिया मोजां आरोना गाननो, गोबावबो जोरो लबारनिया, बे गुना सिस्टेम ओरैखौ बायो आं, नैबे ओरै खोमायाव ओरै सैहैग्राया गुनाय बादिया बिदिया थाब गाज्रि जाथारो। सयखान गाहाम दंनो आरो रिना बसुमतारी नानि मिस्टार सामब्राम आदा इयो बबेनि जाखो दे खिन्थाहरदो, आंथ' मिथिखाबाय आरोना मिथिनाया, दे मिस्टार सामब्रामा खिन्थाहरब्लानो जाबाय आरो फंबाइया रिना बसुमतारी नानिनो, रिना बसुमतारी नानिया आंनि लाइफआव फैयो दे, बिराद मोजां मोनो आं नानिखौ, आंनि लाइफआव फैनायनि थाखाय वेलकाम आरोना, आरो मिस्टार सामब्रामखौबो वेलकाम आरोना, ओमफ्राय सोरबा सासे दंबावोमोन नायगासिनो आरोना, नायनानै मा सानखो ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामदो रा दे अननानै, कमेन्ट खालामदो, लाइक खालामदो, ओमफ्राय साब्रै जायो ब्लड थाफिनो, साथाम जायो ब्लड थाफिनो, ओमफ्राय साथामाव दङ आरोना, ओमफ्राय थायो सोरथाय मानसिया बियो, ओमफ्राय कमेन्टबो खालामा आरोना, कमेन्ट खालामदो, आंनियाव रावबो माबा फैया आरोना, मालायफोरनि बादि 20 जन 15 जन 10 जन बिदि फैया आरोना, रावबो फैया बिदि आंनियाव, हयथ' फैथारगोन 6 जन 7 जन, ओमफ्राय 6 जन 7 जन फैदोंब्लाबो कमेन्ट खालामा आरोना, बिसोर 6 जन 7 जना ओरैनो दसे नायनोसै ब्लड थांनोसै आरोना। ओमफ्राय मिस्टार सामब्राम फंबायानो खिन्था हरबाय रिना बसुमतारी नानिनो, आं सिमेन्ट सापरिनिसो नानि रिना होनना बुंबाय आरो, आं सिमेन्ट सापरिनिसो रिना होनना बुंबाय आरो, सिमेन्ट सापरिनिसो मिस्टार सामब्राम फंबाया, दायो बियो बहा थायो खिन्थाहरदो आरोना, मिथियाखै खोमा रिना बसुमतारी नानिया, खिन्थाहरब्लानो जाबाय आरोना रिना बसुमतारी नानिनो, नों बहा थायो, न'आव थायोना थाया, मिस्टार सामब्राम फंबाया न'आव थाया आरोना, आंनो खिन्थाहरदों बियो अबेबा थायो होनामोनथाय बावलायबाय आंहा, मा होनोमोनलाय अबेबा थायो होनामोनलाय बावबायलै आंहा, मामोनलाय बेंग्लरमोन नामाथाय, आं मोनसे चेनेल बायनो नागिरदों आदा, बोरै जागोन? बायजायोथ' आरो मोजां मिलायलायब्ला बायदो आरो, जेबो जाया, जेबो प्रब्लेम जाया, नों सोंदो आरोना, गोरोंफोरनाव एसे सोंबावदो, आं बारा एक्सपिरियेन्स गैया आरोना, दस्रा गोरोंफोरनाव सोंदो आरोना, ओमफ्राय बिदिनो माबाया एक्सट्रा इउटुबारना आपडेट होबाय थायोना, बिसोरो नोंबो मिथिखागौ माथो, आं बारा एक्सपिरियेन्स गैया दे बाबु दे, जिखुनु जाया बायनाया बायजायो आरो, बयबो बायलायो आरोना, बयबो बायो आरोना, चेनेल मोजांखौ बायो आरोना, बिदिनो ग्र' जाखानायफोरखौ, मनिटाइजेसन जाखानायफोरखौ बायना लायो आरोना सोरबा सोरबा, बिदिनो मेरला चेनेल खुलिनानै मेरला चेनेल फानग्रा दङ आरोना, बिसोरो माने गाज्रि नङा आरोना, बायजायो आरोना, बायजायो फंबाय, जेबो नङा, अन्ध्र प्रदेशआवसो दं, आन्ध्रा प्रदेशआवसो दं, बावदों मिस्टार सामब्राम फंबाय, आन्ध्रा प्रदेशआवसो फैदों, आन्ध्रा प्रदेशआवसो दङ आरोना मिस्टार सामब्राम फंबाया, ओमफ्राय नै आन्ध्रा प्रदेश, निलिमा बसुमतारी, हाय आमाय सोरजों रायज्लायदों नोंलाय, बाबु ओइ बानायसो, नैबे निलिमा बसुमतारिया आब' आरोना, ओमफ्राय आब'नि फिसाज्लाया बुंदों मामाया, बिदानि फिसाया मा होनदों, ओइ आमाय सोरजों रायज्लायदों नोंलाय, नै लोगोफोरजों रायज्लायदों आरोना, नै आंनि इउटुबार लोगो, आंनि आयना बड'खौ नायग्रा लोगोफोरजों रायज्लायदोंब्रा बाबु, मा ओंख्रि जाखो दे बाबु, खिन्थाहरदो निलिमा बसुमतारिनि बाबु, मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो, मिनि हरदोंसो नोङो, ओइ आमाय सोरजों रायज्लायदों होननानै ना, नोंलाय सोरजों रायज्लायदों होननानै मिनिहरबायसो आरोना नोङो,
मिनिदोंना मा मेगनाव मोदै गनाय जाखो ए मैखि गनाय हरदों आरो ना नों नायदों आरो ना नोङो दे नायना होबाय था नै नोमानि उन्दुग्रा बिसिनायाव एयार कन्डिसनखौ नायना लादो आरो ना नै ओंखाम संग्रायाव उन्दुदों आं दायो ओंखाम संग्रायाव वाव ओंखाम संग्रायाव ओरै दख'ना सोंथेनाय दङ आरो ना नै ओरै नायना लादो दख'ना सुरि दङ नै बेलाय नायना लादो आरो ना नै दख'ना सुरि दङ आरो ना नै ओमफ्राय बोलानो नामा दख'ना सुरिखौ नै दख'ना सुरि दङ आरो ना गोबाय गिजिब्लाबो आङो लोगोफोरजों रायज्लायबाय आरोना मिस्टार सामब्राम गुजुदों साला मिस्टार सामब्राम 1K जानाय आरोना साबसक्राइबारा बायजायो मोजाङै नोंसोर मिलायलायनानै बायजायो आरो ओमफ्राय सोंदो आरोना निलिमा बसुमतारी बाबुनो जायाफ्रा मा जालायनांगौ बानायनांगौ आरोना बिदिनो जायखौथ' जाहोनांगौ आरोना जायखौथ' जाहोनांगौ सोरबा जाखानाया फैयो नामा रोंखानाया फैयो नामा सोलोंनांगौब्रा सोलोंनांगौ मा जायाफ्रामा बेलाय जागोनब्रा आंबो जागोन साहस बानायदोंब्रा साहस बानायदों लोगोफोरनिफ्राय एसे माबा बुथुमनांगोन ना एसे टेलेन्ट बुथुमनांगोन ना लोगोफोरजों रायज्लायनानै मा जायाफ्रामा निलिमा बसुमतारीया हे मामाय स्टेबे निलिमा बसुमतारीया आंनि बिब'सो दे दहाय खिथानाया नै बेनो निलिमा बसुमतारीयानो नै सिनायना लादो आरोना नैबे निलिमा बसुमतारी आंनिया बिसिनाव नटिफिकेसन थांदों ओमफ्राय दा आंनि लाइभखौ नायदों आरोना नैबे बानायसो हरदों आरोना बानायसो निलिमा बसुमतारीनि फिसाला माने आंनि बियानै फिसा आरोना जायाफ्रामा होनना बुंहरदों आरोना बाबु दायो क्लास 5आव फरायगासिनो बियो बाबुआ हामालै फाग्ला माखौ हामा होनखोमोनथाय बाबु मिस्टार सामब्राम आलु भाजा ना बाथोन बाव आलु भाजा ना बाथोननो मालाय बाबु मोनासो निलिमा बसुमतारी बाबु मोनासो आलु भाजा ना बाथोन रिना बसुमतारी नानिया मा होनदों मिस्टार सामब्राम आदा मा खालामो नै मिस्टार सामब्राम फंबाय नोंखौ रिना बसुमतारी आगैया नानिया नोंखौ मा खालामो होनना बुंनो आरो खिन्थाहरदो आरोना मा खालामोनो अन्ध्र प्रदेशआव थानानै मा खालामो नोङो खिन्थाहरब्लानो जाबाय आरो गोसो थोनायाबो खम नङा हाबाब मिस्टार सामब्राम फंबाया रिप्लाय हरफिनबाय नै नानि रिना नायब्लानो जाबाय आरोना नोङो नाथुरसो आदार होग्रासिनो नाथुर आदार होगासिनो आरोना थेवब्लाबो आरो नोङो आंनि लाइभखौ माने नायगासिनोबो आरोना नों मिस्टार सामब्राम थेंकिउ दे गोजोननाय थाबाय आं मिस्टार सामब्राम फंबाय निलिमा बसुमतारीनि बाबुआ मा होनखो बानायसोआ बियानि फिसायानो आनैबो गैया आनै गैयालै ओइ नोंसोर लागासे बेथागाव दंना बाबु नोंसिनिथिं बेथागाव दंना बेथागाव गामि दं दा हो बाबु बेथागाव गामि दंना नोंसिनाव निलिमा बसुमतारीनि बाबु दावगासार बसुमतारी बेथागाव गामि दं नामा होनदों खिन्थाहरलाय कमेन्ट लिरनानै बेथागाव गामि दं नामा होनदों निलिमा बसुमतारीनि बाबु बारायसो दावगासार बसुमतारी नोमानो गैयालै नोमानो गैया नोमानि मोनब्ला हाबा लासिगौमोन आं अमा माथाम दंखायोना अमा माथाम आदार होनो हाथारला एकदम दा हाजिरा मावनायबो गैयाना एकदम ओरैनो उदाव मास मोननै जाबाय आं खामानि मावैया मास मोननै फुरा जाबाय मावाखै आरोना रिना बसुमतारी नानिया मा होनो नंगौ नामा आदा मोजां मिस्टार सामब्राम आदा मिस्टार सामब्रामखौ बुंदों मिस्टार सामब्रामा थेंक्स होनना बुंबाय आरो साबायखर हरबाय आरो दे बाबु बानायसो दावगासार बसुमतारी निलिमा बसुमतारीनि
बाबु निलिमा बसुमतारी बाबु खिन्थाहरदो बेथागाव गामि दं नामा नोंसिनिथिं बेथागाव गामि दं नामा दिब्लायाव बेथागाव गामि दं होनलाय नंगौ दा बावबायलै आं थांब्लाबो बारा मिथिया खिन्थाहरदो नायदोंब्ला थांबाय दां वेलकाम मिस्टार सामब्राम होनना बुंफिनबाय आरो एस ब्रादार ओमफ्राय एस ब्रादार होनबाय आरो मिस्टार एस ब्रादार बरायना लाबाय बेबो नानियाबो रिना बसुमतारी नानियाबो निलिमा बसुमतारी जोंनि थिंजायनिखौ मोना मोना मोननायाथ' मोनाब्रा मानो ना नोंसिनाव आलासि जाहैजानो उसुबिदा जायो नामा दे आं होनबालाय आं बाक्सा थिंजायनिखौ नागिरना लायसै नोंसिनिखौ मोनाबा नोंसिनि थिंजायनिखौ मोनाबालाय आं लायबालाय सोरखौबा नागिरनानै आं लायबा सोरखौबा नागिरनानै नोंसिनिथिंजायनिखौ बेथागाव गामि दं नामा होनना सोंदों आङो बेथागाव गामि दं नामा होननासो सोंदों आं खिथाहरल' नोङो दंनायाथ' दं जाबाय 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 नोंसिनाव थांब्ला थांनांगौनो गावसिनाव मोनथिला आरोना नोंसिनाव थांब्ला जोंनाव फै होनना बुंदों आरोना सिख्लाया र' सप्ता खनसे दस दिनसो थानानै थांसै बेरायहैनोसैलाय नोंसिनाव ना जाहैसैलाय आरो ना दिब्लायनि ना जाहैनोसैलाय आरो ना बाबु ना दिब्लायनि ना जाहैसैलाय आरो बाबु नोंसिनाव संदों नामा दङ नाम्बारबो दङ फट' नायनो नामा नोङो फट' नायनो नामा फट' नांगौबा हरगोन आं सिनायगोन खोमा सिनायानो ओमफ्राय नोंसिनि मामिखौ सोंदोंमोन आं सिनायानो होनना बुंदों नोंसिनि मामिखौ सोंदोंमोन आं ओरैबादि थायोलै बियो आं सिनाया थांफेरासो होनना बुंदों हरलाय र' दा वाट्सआपाव हरगोन आं वाट्सआपाव हरगोन आं दे बाबु दे निलिमा बसुमतारी बाबु ओमफ्राय रिना बसुमतारी नानिया मा होनना बुंखो आगैया आं बाक्सा डिस्ट्रिक्ट रङियानि मिस्टार सामब्राम ब्रादार होनना बुंबाय आरो आंनोबो खिन्थाहरखांखाबाय हरलाय आं दा वाट्सआपाव हरगोन दे निलिमा बसुमतारीनि बाबु बियानै सना आं दा हरगोन दे नानिया उन्दुखोना माखो दे खिथाहरलाय नानि आफेला लिन्डिसाया उन्दुखोना माखो खिन्थाहरलाय बाबु निलिमा बसुमतारीनिया खिन्थाहरलाय नानिया उन्दुखोना माखो नंगौ होनना बुंबाय आरो नै माबाखौ रिना बसुमतारी नानिखौ रिप्लाय हरफिनबाय आरो ओमफ्राय सोरबा फैदों ब्लर थांफिनदो सोरबा फैदों ब्लर थांफिनदो आरोना अन्नानै लाइक खालामना हो आरोना नङाबा आं गाबनोसो जाखायोलै ओमफ्राय दहाय नै गय गायनो नागिरनाया ओमफ्राय औवा बैसां होनाय दंना बेहाय मेगनावनो नै थ्रोब हाबनानै माबायदि जाखो नै एकदम मेगनाव नांनो बाखिमोन आरोना थेर' गदों ओमफ्राय नैबेबो गदों आरोना नैबेजोंबो गदों थैया ओमफ्राय नैबे मेगन फिथाइयावनो नांबायमोन आरोना दहायो एक्सिडेन्ट जाबायमोन आङो दहाय नैबे थेर' गदों एकदम मेगन फिथाइयाव नांबायमोन आरोना बैसां होनाय औवा गथाया गोफारानो ओरै नांखादों आरोना एकदम बागदावबाय ओमफ्राय जिंग्रा मादेव मादेव ओमफ्राय जख्रुबनांबाय आङो औवा नांजानानै गय गायनो नागिरदोंमोन आरोना आङो बैसां सिङाव ओमफ्राय औवा बैसां माबाया औवा गथाया गोफारा नांना होदों ओमफ्राय थै गदों आरोना नैबे मेगन फिसायाव नांबा हले सेसखामोन आरो आङो नैबे गोसोम सेन्थाब फिसायानो आरोना थारलाखा एकदम नैबे गोसोमसोम फिसायानो गदों आरोना बिराद थै गदों नैबेजोंबो गदों आरोना नैबेबो बेजोंबो गदों आरोना एकदम मबाइल
मबाइलबो दंमोन जाल्दाब गबाय दाना मबाइला आं जेबो खालामाखैमोन भिडिअ खालामाखैमोन आं लादोंमोन आरो आङो बोरैबा फोददा फोददि जख्रबबायना आङो मबाइला जलद' गोलैबाय मिस्टार सामब्राम अ नंगौ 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 फंबाय रिना बसुमतारी आयु मिस्टार एस ब्रादार औ मिस्टार एस ब्रादार होनबाय आरोना अ नंगौ होनना बुंदोंना मिस्टार एस ब्रादार होनना बुंबाय आरो रिना बसुमतारी नानिया निलेमा उन्दुवाखै आयु नानिया दाबो उन्दुवाखै आरो ना नानि आफेलि आनैसो बियानै सना दाबो उन्दुवाखै नोङो मिस्टार सामब्राम फंबाया नै हे हे मिनि हरखो ना माखो फाग्ला दहाय साबसक्राइबा उन्दुलांबाय आदा फाग्ला दहाय साबसक्राइबा उन्दुलांबा आदा साबसक्राइबा मा जाखो फंबाय आं दहाय नायफिनदोंमोन ओमफ्राय माने डाउन जाफिना होमबा गासिबो साबसक्राइबानो दंजोबो दे गासिबो साबसक्राइबार दंजोबो आंनि खालामहरनाया ओमफ्राय मारै जाखो फाग्ला दहाय साबसक्राइबा उन्दुलांबा आदा मा मिनिखो मिस्टार एस ब्रादार आंखौ मिनिदोंदां आंखौ नैबे आयना बड'खौ मिनिदों खोमालै आयना बड'खौ आयना बड'खौ मिनिदोंदां मिस्टार सामफ्राम फंबाया बिराद मोजां नायबाय थायो आरो रिना बसुमतारी नानि आरो मिस्टार सामफ्राम फंबाया आंनि लाइभखौ नायबाय थायो आरो इलाय माथो हरदिं लाजि हरदिं लाजिबाय था लाजिलाबाय था हरदिं लाजिलायबाय था ना मा होनखो हराव रायज्लायबाय था ना मा होनखो बाबुआ रायज्लायबाय था होनदों आरो रायज्लायबाय था हराव रायज्लायबाय था होनना बुंनो मोनदों बाबुआ निलिमा बसुमतारीनि आनैसोआ बियानै सनाया बे सामब्राम आदाखौ मिनिदों आंखौ मिनिदों आरोना आंखौ मिनिदोंनो नंगौ नामा मिस्टार इस ब्रादार होनना बुंदोंमोन मिस्टार सामब्राम उन्दुबाय होनना बुंदों आं बुंदोंमोन ना माखौ बुङामोनथाय बावबाय आं मिस्टार सामब्राम रिना बसुमतारी उन्दुथ'वाखै मिस्टार एस ब्रादार खोन्थाहरदो दहाय खावन जाया होनना खावन जायाखै आरो नोंनाव मिन्थिला आरोना मानो जायाखै बेबा बिदियाबा नंमारगौसो नामा ओमफ्राय मार अट'मेटिक माबा जालांफिनखो खिन्थु 24 घन्टा जायाखैमोन ना बियो अके नै गोदान फैदों लाइभआव आंनियाव वेलकाम सुमित अफिसियेल हेल' ब्र लाइक डान अके लाइक टु इउ आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय नोंथांखौबो आंनि गोसो गोरबो ख्लाबसे गोरबोनिफ्राय स्राय बरायग्रोबाय आरोना लोगोफोर सुमित अफिसियेलाबो आंनि लाइभआव जइन जादों आरोना गोजोननाय थाबाय आरो सुमित अफिसियेल ब्र फंबाय नोंथांनिसिम नोंथाङा बहानिमोन आरो मा ओंख्रि जाखो आंनि लाइभनि गेजेरजों खिन्थाहरदो आरोना लोगोफोर दायो नोंजे साब्रै दं ओमफ्राय आंजे साबा आरोना लोगोफोर दायो सुमित बर'आ बहानि सुमित अफिसियेला बहानि आरो मा ओंख्रि जाखो जों बिथांनिखौ जों मिथिना लानोसै आरोना बयबो नायना लाब्लानो जाहैबाय आरोना सुमित अफिसियेला बहानि आरो माबे गामिनि मा ओंख्रि जाखो मिथिना लाब्लानो जाबाय आरो नैबे आयना बर'नि लाइभनि गेजेरजों जायाखैमोन ना मोनदों जायाखैमोन ना जायाखैमोनखो मिस्टार सामब्राम
मा रायज्लायनानै बिदि बुङामोनथाय र' जायाखैमोन ना साबसक्राइबार जायाखैमोन ना खिन्थु आंनियाव साबसक्राइब जानाय देखायजोब्बाय आरोना बेल आइकन अल होनजोब्बाय आरोना मिथिला होमब्लालाय जायाखोमा अब्ला बिदिजों खालामनानै लाब गैयाना होमबालाय सोरबा खारलायबाय नै साब्रैयाव सासे खारलायबाय साथामल'सै आरोना सोर दंथाय माबाया खिन्था हरासै ओरैना माबाया मा होनो ओरैनासो नंबाय सरि सुमित अफिसियेला खिथाहरासै उन्दुथ'वाखै होनबा रिना मा ओंख्रि जाखो रिनाया नै सोंहरफिनबाय खिन्थाहरदो आरोना आंथ' मिथिखाबाय आरोना नोंनो खिन्थाहरफिनदो रिना नानि आगै खिन्थाहरबानो जाबाय आरो ओमफ्राय सोर साथाम दङ दे अननानै कमेन्ट खालामदो रिना नानि दं मिस्टार सामब्राम दं ओमफ्राय बेनि अनगा सोर दंबावो कमेन्ट खालामदो आरोना कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामदो आरोना कमेन्ट खालाम अननानै कमेन्ट खालाम सुमित अफिसियेल वेलकाम मादा आं खारबाय औ फरायलै फरायनाय जायाखै वेलकाम मादा आं कार्बि आंलंनिसो नोंलाय आं क'क्राझारनि कार्बि आंलं लांहिनखौ मिथियोना बे कार्बि आंलं लांहिनाव खनसे प्रग्रामाव थांदों दे बाथौ कनफारेन्स सेन्ट्रेल कनफारेन्स जादोंमोन आरोना बे थांदोंमोन आरो आं थाङाखै थांदोंमोन सोंबावबाय सरि दे आं थाङाखै माने जोंनि गामिनिफ्राय थांदों आरोना सेन्ट्रेल बाथौ कनफारेन्स जादोंमोन आरोना बे कार्बि आंलं लांहिनाव नों बावखो ना माखो 2019 ना 20 आव जायामोनथाय बियो प्रग्रामा आं बावबाय आरोना गोजां बोथोराव जादों आरोना बे प्रग्रामा नभेम्बर ना डिसेम्बर मासाव जादोंमोन नामाथाय जानुवारि मोनथाय बावबाय आङो रिना बसुमतारी नानिया ना मोनदों जाथ'वाखै मिस्टार एस ब्रादार नाजों मैथा संदां मोनखांजोब्बाय आरोना ओंखाम ओंख्रिया ओमफ्राय जाथ'वाखै होनना खिन्थाहरदोंमोन नानिया मिस्टार सामब्राम हेल' ओइ फंबाय दे बुं सुमित अफिसियेल लांहिन मिथिगौ ना खनसे प्रग्राम जादोंमोन बेहाय सेन्ट्रेल बाथौ कनफारेन्स जादोंमोन आरोना सेन्ट्रेलनि बाथौ कनफारेन्स जादोंमोन बे जायगाखौ मिथियोना लांहिनाव जादोंमोननो ओमफ्राय बे लांहिन बे सेन्ट्रेल बाथौ कनफारेन्स जानाय मिथिं गुदिनि मिथिं गुदि मुलि जायाखै आं गुजुगासिनो दाख्लिनिफ्रायनो सप्ता खनसे बारबाय आरोना मुलि जायाखै बे लांहिन गुदि मिथिं जानाय जायगानिनो जोंनि गामि न' गुदियाव मोनबोनाय दं आरोना हिनजाव मोनबोनाय दं हाबा जाबाय आरोना हाबा जाफैबाय आरोना जोंनि गामियाव जोंनि न' गुदियावनो मोनबोदों आरोना कार्बि आंलं लांहिनिफ्राय लांहिनावनो आदा आब' मिथिनि न' खाथि जायो मिथिमोननि न' खाथि ना र' माब्लाबा बेरायहैगोन आंबो थांगोन आरोना आखाइयाव 3,000 2,000सो थाबानो बेरायहैनो हागोन आरोना बारा बुरजा नाङा गारि भाराल'सो नांगौना गारि भारायालाय मा थांनो आरोना थांलाय फैलाय 60 थाखासो थांगोन आरोना बे जानाय 100 थाखासो लादो आरोना 400 800 900 1000सो थांगोन आरोना थांलाय फैलाय डाइरेक्ट बेयावल' थांगोन आरोना जेनेबा एसे एनै बेरायनाय थेरायनाय बारा बुरजा नङा मथा मथि 2-3 रोजाजोंनो थांलाय फैलाय खालामनो हागोन आरोना लोगोआव साइकेल लांफाखागोन आरोना बेरायनो थाखाय बाइकथ' गैया नालाय साइकेल बोराय लाना थांगोन आरोना साइकेल बोराय निलिमा बसुमतारी आब'नि फिसाला मा हरखो बानायसोआ आइएमबो दं ना बुंनो आइएमबो दं आमाइ आइएमबो दं होननाय आरोना बिदि होनखादों बाबु सना बियानै सनाया आइएमबो दं आमाइ होनना बुंदों आरोना नै आइएमबो दं आमाइ अके नायबाय थादोंना दे नायबाय थादे ओरै
ओरै आसि बिमा खिथानायखौ थुनानै हो बाबु। आयेमबो दं होनग्राया आयेमबो दं आमाय होनग्राया आसि बिमा ओरै खिथानायखौ थुनानै हो। सुमित अफिसियेल औ अके आं थांगोन दे सुमित अफिसियेल आंखौ लोगो हमगोन हमा आंखौ उन्दुहैदो रा नोंसिनाव हर दोनहैदो लोगो गैयाना आंहा रावबो इउटुबार गिदिरफोरजों रावबो लोगो गैयाना आंहा सिनायलाया दाबो पपुलार जायाखैना आङो भिडिअखौनो हगारथ'नाय जायाखै आं दासिम बानायनायानो जायाखै नोंसिनाव बेरायहैनो हागोन ना सुमित अफिसियेल फंबाय माबा थास' गोसोनि बिसं संना जा आदा एसे हामगोन अ थास' गोसोमनि ना बिसं संना है र' नायनि आं थुवालै गियो आं ओइ थुखाबाय नोङो दाबो थुखाबाय बे ओंखायनो बिदि होनदों आला फाल्थु जादों बेहाय सुमित अफिसियेल हामगोन दे हमगोन दे फैबानो जाबाय दे नोंसिनाव उन्दुहैगोन दे लकेल दाउसो संना जाहोबानो जाबाय आरो आंखौ सुमित अफिसियेल नोंथां जाहोगोन ना जाहोआ खिथाहरलाय सुमित अफिसियेल नोंथां लकेल दाउजों आंखौ जाहोहरगोन ना जाहोहरा नोंसिनाव हर लाखिदोरा आंहा हटेलाव थानो फैसा गैयाना हटेलाव थानो रुम भारा लानो फैसा गैयाना आंहा दे लकेल दाउजोंनो गोथाव जाहोदो ओमफ्राय हर लाखिदो आरोना आंखौ हरनैसो लाखिदो आरोना ओमफ्राय बेरायसै नोंसिनि कार्बि आंलं लांहिन ओरै माबा दै बारजुमनायावबो थांसै आरोना दै बारजुमनाया बेसे गोजान जायो गोसोमसो बुंदोंमोन आं औ आं होनफिनखादों होनना थास' गोसोम होननानै बुंखादोंना आंनो नोंनो रिप्लाइ होफिनखादोंना सुमित अफिसियेल रेडिखा जागोन मा जानो होमबानो जाबाय अके होमबालाय रेडिखा आरोना अके गोजोननाय थाबाय सुमित अफिसियेल फंबायनिसिम गोजोननाय थाबाय आरोना आं थांनो हाबानो मोनजाहैखासिगोन आरोना बरिया नांदों आं दस्रा बेदरखौ जाया नालाय लकेल दाउल' जायो अमा बेदर जाया आरोना आं हाबा लाबासो जागोन आरोना अमा बेदर हांसो बेदर बयलार बेदर मैसो बेदर बिदिखौ जाया आरोना आङो लकेल ना जायो लकेल दाउ जायो बिदि जायो आरोना ओमफ्राय हाग्रानि नेवलाय हाग्रानि मोफौ हाग्रानि सेसा बिदिखौ जायो आरोना हाग्रानि अमाखौ जाफेरनाय नङा जानाय नङा आरो मैखौ जागोन आरोना मोनबा बिदि आरो दाना बिदिखौ मा होनदों माबा सुमित अफिसियेलनाव आङो सुमित अफिसियेल फंबायनाव आङो लकेल दाउ जानो थिननायखौ आंनि बियानि फिसाया मा होनना बुंदों निलिमा बसुमतारिनिया दाजाहो होनना बुंदों आरो आंखौ नोंनाव लकेल दाउ जानो बिनायखौ दाजाहो होनना बुंदों आरो नै निलिमा बसुमतारिनि आब'नि फिसाज्लाया नै आंखौ दाजाहो होनना बुंदों आरो दाउ बेदरखौ दाजाहो होनना बुंबाय आरो सुमित अफिसियेल खाथिसो जायो दै बारजुमनाया खाथि जायोना अब्लाथ' मोजाङानो जाबाय आरोना भिउसखौ नुसिगोन आरोना अब्लाथ' मोजाङानो जाबाय आरोना बेरायनो मोजां जाबाय नोंनाव बाइक दंखायो खोमा नोंनि बाइकजों एसे बेरायनोसै थाव सोनोबो फैसा होनो हानाय नङालै आं नोंनो लाना बेरायनांगोन सुमित अफिसियेल आं साइकेल लांफानांगोन नामा बेरायनो थाखाय साइकेल लांफानांगोन नामा सुमित अफिसियेल साइकेल लांफानांगौबा आं थिखोना लांफागोन आं बासावनो बास माने ट्रेनजों लांनो हागोन आरो ट्रेनजों माने बिरना फैसा थांनो हायो नालाय फ्रियावनो रिना बसुमतारी नानिया मिस्टार सामब्राम आदा बेसे फरायनाय नों बेसे फरायनाय नों मिस्टार सामब्राम फंबाय नै मैया बाग्लारि नानि फैदों हाय आदा वेलकाम नानि आंनि लाइफआव गुुदला नुजाफैनायनि थाखाय आंनि बिख्लाब बिख्लोब जोख्लाबसेनिफ्राय गोसो गोथारै
स्राय बरायबाय आरो स्राय बरायनाय जाबाय आरो आंनि लाइफआव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो गोजोननाय थाबाय मालाय बादि आं थेंक इउ स माच होननो रोङा आरोना आं बारा रोङा इंलिसखौ मालायफ्रा थेंक इउ स माच होनलायलायो खिन्थु आं बिदि होननो रोङा ना गोजोननाय थाबायल' होनना बुंनो रोङो आं बरायबाय आंनि लाइफआव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना नोंथांजोंबो आं रायज्लायो मोननायनि थाखाय बहुत गोजोननाय थाबाय आरो ओमफ्राय जया बाग्लारि नानि नों बबेनि मा ओंख्रि जाखो खिथाहरदो आं सिगाङावबो सोंखांबायमोन नामा ओमफ्राय खिन्थु गोसोआव थाया दे अननानै खिन्थाहरफिनदो जया बाग्लारि नों बबेनि मा ओंख्रि जाखो खिन्थाहरब्लानो जाबाय आरो मा ओंख्रिमोन नोंसिना सुमिन अफिसियेल बन हाफा दंलै आदा जागोन ना जाया बन हाफा आं मोनजाफेराखै जाजागोन बे बन हाफा आं मोनजाफेराखै दे नुफेराखैबो माबादिखौ बन हाफा होनो आं नुफेराखैबो मोनजाफेराखैबो आरोना सुमित अफिसियेल नोंथां आं मोनजाफेराखैबो नुफेराखैबो आरोना माबादिखौ बन हाफा होनो मिस्टार सामब्राम आं 12 सिमल' फरायदों रिना क्लास 12 सिम फरायदोंनो रिना बसुमतारी नानि नंगौ नामा मिस्टार इस ब्रादार होनना बुंबाय आरो ओमफ्राय मिस्टार सामब्रामबो बुंफिनबाय रिना होनना बुंबाय आरो रिना बसुमतारी नानिया मा होनदों मिस्टार इस ब्रादार नोंसा फेमिलियाव सोर सोर दं होनना सोंबाय आरो खिन्थाहरदो आरो सोर सोर दङ खिन्थाहरदो मिस्टार सामब्राम फंबाय अननानै खिन्थाहरदो आरो ओमफ्राय सुमित अफिसियेलखौ नङा लागोनसो आदा आरो बोरै बुंदों नङा लागोनसो आदा आरो 1 उइक एनथ्रप स्कुटिसो लागोनलै गारिया लागोन ना दे लादो आरोना आं थांब्ला नोंनि गारिजों बेरायनो मोननाय बादि आरोना थाब लासिगोन नामा दे लादो आरोना सुमित अफिसियेल फंबाय मिस्टार सामब्राम नोंहालाय रिना फरायगासिनो नामा होनना बुंदों आरो रिनाखौ मिस्टार सामब्राम फंबाया सोंदों निलिमा बसुमतारी उन्दुदो हर जाबाय उन्दुआ रायज्लायबाय थानांगौ निलिमा बसुमतारी नि बाबुआ मा होनदों नै उन्दुदो हर जाबाय होनदों बियानै फिसाया उन्दुथ'आ र' बाबु दसे थानानै उन्दुगोन दा लोगोफोर दंना रायज्लायबावनांगौ जया बाग्लारि नानिया खिथाहरफिनबाय आदा आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि भिलेज बखातपारा ना बाकातपारा ना बखातपारा आं फरायनाय मिस्टेक जादों नामा माने बखातपारा ना बाकातपारा बखात नङाबा बाकातपारा जागोन आरोना ओंख्रिया खोमा बिबार आरो अमा बेदर आदा खोमा बिबार आरो अमा बेदर जानाय गिलिर जाबाय नै गन्थं थेथेब बायलाय हां गगा मोनदों खोमा बिबार जानाय अमा बेदरजों इउटुबाव भिडिअ खालामबाय थायोलै ओमफ्राय आं खोमा बिबारनि ओंख्रि मोनजाफेराखै आरोना खोमा बिबार माने जोंनि खाथियाव गैया आरोना जोंनि गामियाव गैया खोमा बिफाङानो गैया आरोना जोंनि गामियाव अबेबा खना हाग्राफ्राव दं खोमा खिन्थु बिदि बिबार बारलायलायनाय गैया आरोना बागान गैया आरोना जोंनि एकदम ओरै 7 किल'मिटारसो गोजान थांबासो खोमा बिफांनि बागान नुगोन आरोना खोमा बिबारजों अमा बेदरजों गोथाव जायो खोमा रिना बसुमतारी मिस्टार इस ब्रादार फरायबाय दं एस सेकेन्ड इयाराव मोजां फरायदो नानि दे मोजां फराय बिदा फंबाय साबा बिनानाव सासे हाबा हरबाय बैसागुआव दा 7 जन दं 7 जन दंबावो बिस्रा दायो फेमिलिया मिस्टार सामब्राममोन फंबायनिया रन्जु बसुमतारी आंहा दासो आदा अके रन्जु बसुमतारी नानि आंनि लाइफआव दसे समनि थाखाय नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना आंनि बिखा बिख्लो गेजेर आमाय थुख्लोनिफ्राय स्राय बरायबाय आरो दा रन्जु बसुमतारी नानिखौबो दे फैबायना रायज्लायनो मोनबाय माथो जाखो दासोब्लाबो रायज्लायनो मोनबाय आं गोसोआ गोजोननाय मोनबाय आरोना आंखौ लोगो हमफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना
रिना बसुमतारी ओमफ्राय रन्जु बसुमतारी नोंसिना मा गामिमोन मा ओंख्रि जाखो खिथाहरदो दे नानि बावबाय थायोलै बावबाय थायो गोसोआव थाया बावबाय थायो अबेनिमोनथाय होननानै थांबाय थायो आरोना खिन्थाहरफिनदो रन्जु बसुमतारी नानि नों बहानिमोन मा ओंख्रि जाखो खिथाहरब्लानो जाबाय आरो रिना बसुमतारी नानिया मा होनदों औ हेपि फेमिलि मिस्टार एस ब्रादार अ ओमफ्राय अ मोजां फरायबाय था मोजां फरायबाय था रिना नानि मोखां नुवा गारा माखौ नुवाखै मोखां नुवा गारा आंखौ मोखां नुनांगौ आरो आंखौ मोखां नुवाखै आंखौ मोखां नुवाखै होनलाय लोगोफोर खिथाहरलाय आंखौ मोखां नुवाखै नामा आंखौ मोखां नुवाखै होनलाय मिस्टार सामब्राम रिना नानि रन्जु बसुमतारी खारबाय नामा रन्जु बसुमतारिया आंखौ मोखां नुवाखै होनलाय नुदों मोखां नुवागारा बैसोर कमेन्ट हरग्राफोरनिखौ होनदों दा मोखां नुवागारा होनना बुंदों खोमा बे निलिमा बसुमतारी सिख्लाफोरनिखौ सिख्लाफोर नङाथ' हाबा जानायसो बिसोरबो हाबा जानायसोथ' हाबा जानायसो बे आं नानि होननाया बिसोर हाबा जानायसोथ' हाबा जानायसो बिसोरो आं नानि आंखौ आदा होनग्राफ्रा बिसोर हाबा जानायसो बाबु हाबा जानायसो दे बिसोरो सिख्लाफोर नङा दे सिख्लाफोरबा आंखौ गोसोथोदो बिसोरखौ होनना बुंसैमोन आरोना बे मामाया निलिमा बसुमतारिनि आब'नि फिसाज्लाया मामाया बियानि फिसाया आंखौ बिदि बुंगौमोन आरोना सिख्लाबा गोसोथोदो बिसोरखौनो होनना बुंगौमोन आरोना मिनि हरबा मिस्टार सामब्रामा सिख्लाफोरनिनो नङालै मामा बिसोरो सिख्लाफोर नङा हाबा जानायसो सिख्लाफोरबा आं माथो गोसोथोखायोथ' आं सिख्लाबानो गोसोथोनो नागिरो इउटुब लाइभआव आं खालि सिख्ला गोसोथोनोल' नागिरो मालायनि लाइफआव थांनानैबाबो सिख्ला गोसोथोनोल' नागिरो आं फाग्ला लाजिखाया नंगौ नालाय नंगौ बुंखायो आरोना आं सिदानो फाग्लासो नैबे आयनाया आंनि आयनाखौ नायनो नामा लोगोफोर आङो सानफ्रामबो मोनायाव आयना नायै नायैसो उन्दुयो आं आयना नायाब्ला जायाना लोगोफोर आयना नायनांगौ दे आयना नायदों आं नै आयना माबादि नै आयनाया नायनो हागोन आयना बे आयना नुबायना आयनाखौ आयना स्राय नायनानैसो उन्दुयो आरोना आङो अब्ला दोनसै नामा लोगोफोर मिस्टार सामब्रामा मिनिबाय दे कमेन्ट खालामदो दोनसैबो दोनसै होनना बुंदो आरोना नै 1:28 मिनिट जाबाय 1 घन्टा 28 मिनिट 29 जाबाय आरो ना 1 घन्टा 29 मिनिट जाबाय आरो ना दे अननानै दोनसै नामा दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनसै नामा बुंदो आरोना गुड नाइट होनसै नामा अब्ला जाय आंनि लाइफआव जयेन जानानै आंजों रायज्लायफैदों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो गोथार अननायखौ नोंथांमोननिसिम मोनानि दायो बेसेबां बाजिखो 21:25 जाबाय आरो ना लोगोफोर 21:25 21:25 जाबाय आरो ना 21:25 माने 9:25 जाबाय आरो ना लोगोफोर दायो मोनानि 21:25 जाबाय आरो ना ओमफ्राय दोनदो आमाय होनना बुंबाय नै आंना बियानै फिसाया दोनदो आमाय आं दाबो आयना बायाखै आदा बायना लादो आयनाखौ नांगौथ' आंनि बादिखौनो बायना लादो आरो हायोबा गिदिरखौ ला मानसि समानखौ हो मिस्टार सामब्राम फंबाय मानसि समान एकदम नोंजों समानखौ बायना लाखा आरोना गोलावनो बुजिदों दा नोंजों समानखौ बायना लाखा आयनाखौ
गोलावखौ खनसेनो अब्ला दोनबाय दे आंनि लाइफआव सोर जयेन जादों आंजों रायज्लायहरनायनि थाखाय आंनि लाइफआव नुजाफैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिबो जिउ देहा सोलेरा मोजाङै थाथों होननानै आं बेखौनो आनान गसाइयाव इसोरनाव आरज गाबनानै आङो दिनैनि लाइफखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर बाय बाय आंबो आयनास्राय नायनानै उन्दुनोसै आरोना लोगोफोर खनसे आयनास्राय नायनानै आं दिनैनि लाइफखौ दोननाय जाबाय आरो लोगोफोर बाय बाय नोंथांमोननि जिउ देहा सोलेरा बयनियाबो गोजोनै थाथों बेखौनो आं आसा खालामबाय आरोना लोगोफोर दोनबाय दै